आसाम पुलिसखौ मानि थाखाय लुगैदो मानि थाखाय आरो इदि खारदो खस्थ' खालामदो नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा? आंबो दा नै पुलिसखौ खारनायाव नाजादों आरो नायनोसै हायोना हाया बेनो आरो आंनिया Halo nama. दा नै बिथाङा आसाम पुलिसनि रानिं स्टार्ट खालामबाय थादों नै बिथाङा दा खारखांना दसे जिरायना दं आं बिथांनाव मोनसे इन्टारभिउ लानो फैदों दा नोंथाङा आसाम पुलिसखौ मानि थाखाय लुगैदो मानि थाखाय आरो इदि खारदो खस्थ' खालामदो नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा दे? आङो दा आसाम पुलिसखौ लुगैनायनि गुबै थांखिया जाबाय आङो आसाम पुलिसखौ लानो गोसो एबार लुगैनायाथ' बहुत दोङो सोरनिया नङा होमबा सोरबा आर्मि बा सोरबा जिखुनु आरो जिखुनु मोनसे दा नै थार्द ग्रेड फर्थ ग्रेडनिबो सोरबा गोसो थानायफोरा फरायदो नाजादो आंबो दा बेबायदिनो आंबो दा नै पुलिसखौ खारनायाव नाजादो आरो नायनोसै हायोना हाया बेनो आरो आंनिया बाथ्राया बेनो आरो नोंनिया बुंनो गोनां बाथ्राया होमबा दा नोंथाङा पुलिस साख्रि मोनबा नों इयुनाव मा थांखि लादो बाय फोरमायनो हागोन नामा? आंथ' दा बेबायदि सानथ'वाखै मा होनो दा जागोन ना जाया खुनु बुंनो हायाना होमबा नोंथाङा गावनि सायावनो फोथायनाय गैया नामा? फोथायनायथ' दोङो थेवबो दे दा डाइरेक्टके बुंनो हायाना बाथ्राया बिसो बेफोराव नों दा जुदि मोनोबा बेलेग लाफिननो हागोन आरो इन्टारभिउखौ उनाव नों दा मा बुंगोन दा नोंनिया दा गोसोथोनाय दंना गैया आं बेखौ सोंबाय दा सिम्पोललि गोसोनायाथ' थाखायो होमबा आदसा इना गोसोथोनाय दङ बिथाङा होमबाबो दा बिथाङा बहुद नाजादो पुलिसनि थाखाय ओमफ्राय मा पुलिसखौ नों दा खारनायाव मा माबा माने नोंनि देहाखौ माबायदि लाखिदो माने नोंनि माबा मा होनगोन दा जानाय लोंनायफोरा जायखिजाया बेफोरबायदि आरो ना माने आं रोंलायाखै दा बुंनो जायखिजाया नों मा खालामनानै दा गावनि देहाखौ मोजां लाखिनो सानदों आरो माने गोबाय खिथानो हागोन नामा? देहाखौ बाय स्ट्रं खालामदो आरो जेनेबा फुङावथ' थाब उथिनाय जाखायो बेनि उनाव थाब उथिबाय उथिनानै बिदिनो बाय एक्सारसाइस खालामबाय जिखुनु बा दा बर्थमान आं थावनि बुस्थु जाथ'वाखै बेनो आरो थावनि बुस्थु जाबा गिस्टिक जायोना खारबाय ओंखायनो जाथ'वाखै ओमफ्राय नों खारनायनि अनगा आरो फिउचाराव नों पुलिस बोरैबा दायो बायसान्सलि बोरैबा काटअफ साटअफ फैयालासिनो पुलिस मोनजाया होमबा नों आरो मा थांखि सानदो? माने नाजाबाय थागोन जिउ फैयो दा SSC फोरखौबो नाजालायगोन हायाबा आरो ओमफ्राय नोंना दा इयार्सआ बेसे जाखो? इयार्सआ दा आंनिया 24 जाबाय थादो सोलिबाय थादों रानिं आरो ना माने दाखालि सेप्तेम्बराव आदसा बादि थांबाय दा होमबा 24 पुलिसनि 2002 बा 24 जायो आदसा जाबाय बुजिबाय दा होमबानोथ' पुलिसखौथ' नोंथाङा बहुत नाजासाबदो दा पुलिस मोनखांनायनि उनाव बोरैबा बायसान्सलि मोनखाबाय आरो ना माने हमना ला मोनखाबाय मोनखांनायनि उनाव नों मा थांखि लादो मोननायनि उनाव लोगोफोरनो मायाबा पार्टि सार्टि जादो? पार्टियाथ' जाखागोन मोनबालाय पार्टिया जाखायो मोनबा माबायदि पार्टि माबायदि माने पार्टिया गामियाव जागोन ना मायबा लाक्जारि जागोन बाय? नायनोसै मोनबाथ' आरो मा बुंनो मोननायनि खुसिखौथ' रावबो बुंथानो हायाना मोननायनि उनावसो जागोन माबोरै खालामनांगौ माबोरै मानांगौ मोननायनि उनावसो जागोन बेनो आरो बिथाङानो बहुत खस्थ' खालामबाय थादों दा मेंबायबो दा नै नों खैफाखो खारखो माने खै राउन्ड मारिखो? आं दा बिदि टाइम गैया खुनु दा बर्थमान आङो बेसेबां हायो खारबाय थादों जेनेबा दिनै दा ओरैनो दा बर्थमान खारनाया 8 राउन्ड खारबाय पुलिसाव खै राउन्ड खारनांगो? पुलिसाव खै राउन्ड खारनांगो आं बेखौ मिथिया पुलिसाव दा गासैदो 8 राउन्ड खारनांगो पुलिसाव बेसेबां टाइमाव हाबनांगो ओमफ्राय बेसेबां टाइमाव हाबनांगो? टाइमाथ' एक्सिलेन्टआ 1:30 11:30 आदसा बेनि उनाव गुदा जाबाय 12 आव हाबथारनांगोन आरो जिखुनु नों दा मायाव हाबगोन सानदो? आं दा बुंनो हाया दा जिखुनु हाबाथ' आं एक्सिलेन्टआव हाबनो सानखादों आदसा हाबाथ' एक्सिलेन्टआव खाङा नोंथाङा लाथारगोन आरो न' लाथारगोन एबार लाथारगोन होननायानो जाहैबाय खिन्थु ओरैनो आसाम पुलिस होमबा होमबा नों दा मा बुंनो सानगोन अडियेन्सखौ दा नोंनिफ्राय लास्ट दा जिखुनु जाय आसाम पुलिस खारदो गोसो होना खारबानो जाबाय बेनो आरो लोगो मोनगोन न' ट्रेनिङाव लोगो मोनगोन लोगो मोनगोन ना होमबा ट्रेनिङाव माने बेयावनो लोगो मोनगोन खारनायाव ट्रेनिङावसो ब्रा ट्रेनिङावथ' लोगो मोनखागोन ना लाखानोसै होमबा न' हाबा लाखानोसै माने दा बुंनो हाया ना दे होमबाथ' न' दानथ'बाय भिडिअ जोबथ'बाय आसाम पुलिस नांगौब्ला आसाम पुलिस नांगौना हो नङाबा जाखाला टाइम गैला भाइफोर इदिबा जाया इदिबा जाया टेपा आसाम पुलिस
नै खानाया मान उनाव दङ आरो खानायालाय मा जागोनलाय सिगाङाव मोनबाय नै बाथ्राया बो